हेलौ लोगोफोर आंनि बे फुंजा सरगारि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय गोजोन फुंबिलिनि नै लोगोफोर दान्दिसे खारदोंमोन आरोना आधा किल'मिटार लासैनो नै ओमफ्राय भिडिअ बानायनो होननानै बानायबाय आरोना दिनै बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायनो मोननाया दिनै बर' रावावनो भिडिअ बानायगोन आं माने भिउसबो फैला लाइकबो फैला जाबाय आरोना आंनि इउटुब चेनेला मानो बिदि जाखो मिथिया आंनो नै गोजोन फुंबिलिनि सम खारदोंमोन दान्दिसे सम बेसेबांबा मोजां बेबायदि सम जेरावबो मोननो थाङा बेफोरबायदि सोमखोर समायना गाबखौ दोनखोमानानै गुफुर समायना गाब होदों दिनै बोथोरा बेसेबांबा समायना नुखादों नै दिनै सानजाहा नै ओरैजाय सानजाहा ओरैजाय सान ओंखारबाय नाय बेसे मोजां आरोना दा बेसे मोजां नांदों दिनै आं फिल्डआव थांनाय जानाय नंला बे एग्जामा गाबोन जोबगोन एग्जाम जोबखांनायनिफ्राय अखानायै थांनोसै आरोना बिस्थिबारनिफ्राय सानफ्रामबो थांनोसै आरोना लोगोफोर नै भिडिअ नुगोन गारिबो गंसे फैदों नै ओरैजाय बेयाव बिराद ना मोनो दा मोनथ'ला हमजोब्बाय मानसिफ्रा बे जायगायावबो नै ओरैबायदि निजोमा आरोना मासि मोजां नाङो आङो बेफोरबायदियाव बेरायनो गोसो जाबावदोंसै आं गस्ला खुनानै खारनो नाथाय ससे स्टार्टिङाव मेङो नालाय बेखायनो बादों आरोना खुनो वाव अ माय गड so beautiful oh my god la रावबो गैया लोगोफोर आकेला मोदोम सोलेरखौ अननांगौ लोगोफोर जाय बिरि सोबगोन जाय जौ लोंगोन जाय ड्राग्स जागोन बे गावनि जिउ देहा सोलेरखौ गुसुं खालामनानै लागोन बेनिखायनो आंनो ड्राग्स सोबग्रा सिगारेट सोबग्रा जौ फाग्लि जुमाय फाग्लिखौ नांखायानो बिनि जिउआनो आवाय गुसुं खोमा बेजों आङो मा बुंनो आरोना बुंथ'लांजोबो वाव माय गड बेसेबां खुसि जायो आं मिथिदों लोगोफोर नोंथांमोना मा सानदों बे खुसिया नंखाय नङा जोबोद खुसि आं ओरैजाय माइ दङ ना जोबोद खुसि आं आंदि लाइमोन बैसोनि सासे सिंगारा आजेला आं नागिरो बेफोरबायदि गोजोन फुंबिलि समाव सासे गुड मर्निं होनग्रा अनसुलि सिखोला